BPF दलनि गेदेर खहा कक्लाबारि बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव BPF दलनि मावथिफोरा देरहागोनखौ सन्देह दं नामा? थारैनो BPF दलनि माखासे गोख्रों मावथिफोरखौ BPF दलनिफ्राय सासेनि उनाव सासे ओंखारलांबाय थानाय आरो UPPL दलआव जगदान जाहैनायखौ नुनो मोनगासिनो दं। साननैसो सिगांसो फुंबिलि प्राइमारि BPFनि आफादगिरि मिनाल बसुमतारी आरो गौथुमारि नेहारारि रादाय बर'आ BPF दलखौ नेवसिगारनानै UPPL दलआव हाबफैदोंमोन। बेबायदिनो फिन आरोबाव बाक्सा जिल्ला VSUनि बारग' आफादगिरि आथिखालाव बाक्सा जिल्ला इउथ BPFनि लेङाइ आफादगिरि गोजोन खुंगुर ब्रह्मआ UPPL दलनि माखासे गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव BPF दलखौ नेवसिगारनानै UPPL दलआव हाबफैदों। थारैनो BPF दलनिफ्राय बेबायदि गोख्रों दैदेनगिरिफोरा UPPL दलआव सानफा एफा हाबफैनाया BPF दलनि गेदेरथार खहा जानाय बायदिखौ नुहुरो। जोंनि बाक्सा जिल्लानि आगोलनि BSUनि आफादगिरि आरो आथिखालनि डिस्ट्रिक्ट इउथ BPFनि लेङाइ आफादगिरि बिथां गोजोन खुंगुर ब्रह्म ना गोजोन खुंगुर ब्रह्म बिथाङा जोंनि UPPLनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै जोंनि मानगोनां श्री प्रमद बर' सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै जोंनि UPPL दोलोजों सामिल जाबाय। बिथाङा सासे समाज सिबियारि फोरोंगिरि आरो लाइमोन दैदेनगिरि बिथाङा दिनै जोंनि हानजायाव सफैनायाव जोंनि हानजाया आरो गोख्रोंसिन जाबावसिगोन आरो गासैबो लेखा गोरों लाइमोनफ्रा लासैनो UPPL हानजायाव माने जगदान जाफैनाया जोंनि ओनसोलनि जोंनि हारि माहारिफोरनि गोजों इयुननि मोनसे इसारा देखायो। बेखौल' बुंनानै आं बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। खुलुमबाय। गिबियावनो बिटिआर हालामनि आरो कक्लाबारि हालामनि रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय मान बावनाय आरो मोजां मोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आङो दिनै आं बेखौनो बुंगोन आङो राइट टाइमाव आङो राइट डिसिसन लादों। समा जोंखौ थिनदों जेनेबा आङो दिनै आंनि गोसो गोरबो जेनेबा आंनि निजा इच्छा मथे आङो UPPL राजखान्थि हान्जायाव जइन जाबाय। बेयाव आंखौ रावबो लेंबोआखै, आं आंनि गोसो जानानै फैदों आरो आंनि जि सिगांनि राजखान्थियारि जिउ आं माने राजखान्थियाव बाहागो लानायनि गुबै थांखियानो बेनोमोन जे आङो जायगानि बा ओनसोलनि बा कक्लाबारि हालामनि जौगानायनि माखासे खामानिफोर मावलांनो हायो। बेनि थाखाय आङो राजखान्थियाव बाहागो लादोंमोन सिगाङाव आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै आं दिनै जोंनि जि कक्लाबारि हालाम बा जोंनि जि गामियारि ओनसोल बे गामियारि ओनसोलाव जोंहा जौगानायनि बा जौगाखांनायनि गोबां खामानि मावनो गोनां दङ। बे बिथिंखौ नोजोर बोनानै आङो दिनै UPPL हान्जायाव जइन जाबाय। बारा गोलाव बुंनो सानाखै आरो फारसेथिं आंनि जि फ्रेन्ड सार्कोलफोर दङ जेनेबा आंनि लोगोफोर दङ आंजों थाफाग्रा गासिबो लोगोफोरा दिनै UPPL आवनो दंजोबो। बुंनो थाङोब्ला जोंहा आं जायखौ आंनि बिदा हिसाबै सानो सिगांनिफ्रायनो जोङो एसे माने क्लस रिलेसनाव थायो। जोंनि फैला आदा बिथाङाबो सासे समाज सिबियारि, बिथाङाबो दिनै UPPL हान्जायाव दङ। बिथांजोंनो लोगोसे खामानि मावफालांनो होननानै आङो दिनै UPPL हान्जायाव हाबफैबाय। इयुननि समाव आङो UPPL हान्जानि जानानै गोख्रों खामानि मावगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो मिजिंथिनाय थाबाय। गोजोन्थों।